हाय लोगोफोर आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरो ओमफ्रायो दिनैनि भिडिअ जागोन दायो माने जाहा मामादो बाजैदो ना हमदों आरो जाहानि न' खाथियावनो RCC आव ओमफ्राय नायलांबाय थादों आं बेखौनो देखायनो नागिरदों आरो नायनानै मोजां मोनोब्लाथाय लाइक खालामदो आरो लोगोसे कमेन्ट खालामदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्लाथाय अननानै साबस्क्राइब खालामदो आरो थ' बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै Ha? Mau thằng nữ? Sekolah. Mà đi ra này gì đi? Đi chưa? Này đi đi ra này. Ada dia mang. Jagan masing leh. Ay masing jagan nak kok. Masing jagan. Hah? Alu jeng. Oमफ्राय बाबालाय बहा थांदों? मबेयाव? बबेयाव? नायलाय ओइ मेगनाव मा जाखो नोंनालाय मेगना? मोखाव? मोखाव फै रायज्लायनो मा बुस्थु? DCB बुंमोन दा लांजागोन पार्टिसा लांजागोन लांजागोन नांखाबाय देव गैनो थांबाय गैलान पार्टिस हाय दे हाय होनलायाखै दे हाय होन होना हाय होनलाय दे मादो जागोन नायनाखौ दे मोजां खिथा दे सकेट गोनां दा उनाव दे खिथालाय सकेट गोनां खिथालाय ओइ आदैया मा खालामदों भिडिअखौ दे नोंना नायदो दानिया मार गाददो मोसौआ फारसे अम होनद' बे गोसा होन इथिं खिथि दे मार गाददो मोसौआ दे मादो जागोन फारसे हाबो मादो जागोन आलु द' लोगोफोर होनदे आखायदो दे होनदे हाय लोगोफोर माव बिलाय हा सामथाय बहाबा जाखो नोंलाय गिर्जा खाथियाव माहायल'सो मोनबाय आरो ओमफ्रायो हमखांबाय ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय होनदो दे